Hello guys, Kulumbai and welcome back to my YouTube channel. So guys, आज मैं हूँ वियतनाम में और अभी मैं नींद से उठी हूँ। अभी बजे है सुबह के 5 और अगर हम असम की बात करें तो असम में अभी सुबह के कुछ 3 बज रहे होंगे। तो ऐसा लग रहा है कि नींद अभी भी पूरा नहीं हुआ है, लेकिन उठना पड़ेगा अभी क्योंकि आज हम जाने वाले हैं हलोंग बे और अभी ज़्यादा टाइम नहीं है हमारे पास, जल्दी से उठना पड़ेगा, जाना पड़ेगा। एनर्जी थोड़ा लो है बट एक्साइटमेंट बहुत ज़्यादा है, तो कोई बात नहीं, उठ जाते हैं, थोड़ी बहुत मेहनत कर लेते हैं। हम भी वैसे भी खाए पिए सोए ही रहते हैं, तो उठते हैं गाइस। फिर तैयार होके मैं आप लोगों से मिलती हूँ। रेडी होने के बाद हम आ गए हैं नीचे और हमारा बस भी आ चुका है, तो चलिए गाइस चलते हैं। क्या जानना चाहता हूँ मैं तुम्हारे लिए, ना जानू क्या। और इस तरह से मजाक मस्ती करते करते हम पहुंचने वाले हैं हलोंग बे। और फिलहाल आप लोगों को यहाँ पर बहुत सारे सुंदर सुंदर घर दिख रहे होंगे। तो हमारे गाइड ने बताया कि ये सब घर हम खरीद सकते हैं, मतलब आप लोग अगर चाहे तो खरीद सकते हैं। और अगर प्राइस की बात की जाए तो अप्रोक्स पर हाउस $2 मिलियन USD पड़ेगा। सफैबाय हालं बे, ओमफ्राय जोंना खाफाला एथ' गाज्रि, माने अखासो थाइफ्रिहांबाय आरोना। बे हायाबा हामगौमोनलै सोर। और ये रहे हमारे सर। क्रुइजाव गाखोनो थाखाय दा नै जोंना टिकेट रानबाय, आंबो मोनबाय नै। हाँ हाँ कुछ बोलो, कैसा लग रहा है? आप बहुत बढ़िया है, मजा आने वाला है। अभी अंदर जाके क्या करोगे अंदर जाके? अभी हम लोग शिप में उठेंगे। कौन सा वाला हमारा है पता नहीं, अभी जा रहे हैं बस। ये टिकट क्या लिखा है इसमें? नहीं समझ आ रहा है। दिशान ओ सबसे बड़ा वाला हमारा ये। बाकी सब तो बाद में होता रहेगा, लेकिन सबसे पहले हमें खाना खाना है। तो हम पूरे अभी लाइन में लग चुके हैं और यहाँ पर देखो गाइस बहुत सारे अजीबोगरीब खाने की चीज़ें हैं जिसका मुझे नाम भी नहीं पता है। ज़्यादातर मतलब सी फिश वगैरह है जो कि मैं नहीं खाती। और किस्मत से गाइस मुझे यहाँ पर राइस मिला है, तो मैं बहुत ज़्यादा खुश हूँ क्योंकि मैं राइस के बिना एक दिन भी नहीं रह सकती। मुझे राइस चाहिए तो चाहिए ही है। दा जों क्रुजनिफ्राय ओंखारथ'बाय, बेनिफ्राय बिदिनो दाब दाब जायगायाव लाखिगोन आरोना, नायथावना जायगा थानायफोराव। बेनिफ्राय बेयावहाय दा जोङो बेम्बु बोट ओमफ्राय कायाकिं नङाबा स्पिड बोट राइड खालामनो हागोन आरो। कायाकिंखौथ' गावसो खालामनांगौ नालाय, आंथ' बेखौ हानाय नङा, एसे दैयाव गिनायबो मोनो। बेनिखायनो बेम्बु बोटिंखौनो खालामसिगोन। बेवहाय बिसोरो सालायगोन, जों जनानै खालि भिउखौल' इन्जय खालामनांगौ आरोना। आं दा फुरा रेडि जाखाबाय आरोना, ओमफ्राय जों दा बोटिं खालामहैगोन नैबेथिंजाय।
पिकआ बेलेग फट'आ जोबोद मोजां फैदों आरोना बेवहाय ओमफ्राय जोबोद समायना दा लाखिना दोनथ'यैखायसो आं एसे मोजां मोनदों नङाबा एकदम पुरा खर' सर गिदिंजोबदों दहायो दैखौ नायनानै सालायबाय थाब्ला दैखौ नायब्ला खर' गिदिंसोयो पुरा ओमफ्राय जायगाया खिन्थु बिराद समायना OMG so beautiful. You guys, we have to hike up the mountain more than 100 steps, walking inside the cave and walking out on the other side. Anyone who have the knee problem, the back problem, or the short breath problem, you guys can. Anyone not go? ओंखारनो जाथ'लायबाय गाइस गुबुन दाबसे जायगासिम सफैलायबाय हां सुं सट जों दा नैबे नुहुरनाय सायावहाय लासै थांगोन गाइस बेयावहाय माने बिराद गिदिर गुफा दङ आरोना नै जा समायनायै माने लाइट साइट होनानै साजायनानै दोनदों ओमफ्राय माने जेनेबा आग्लानि हाग्रानि मानसिफोरा गुफायाव थायो होननाया बेफोरबायदि गुफायावनो थायोमोन खोमा ओमफ्राय बेयावहाय नै अन्थाइजों माने खासेव बिराद गिदिर खासेव बायदि जाना दङ आरोना ओमफ्राय बेखौ बयबो माने खुलुमलांदों सोरबा माने फैसाबो होलांदों आरो ओमफ्राय बेनि मानसिफोरा मानियो जि बेखौ खुलुमनानै थाङोब्ला माने गोसोनि साननायफोरा जाफुङोनो बेनि थाखाय आंबो खेबसे खुलुमस्रांनानै लाबाय आरो भियेटनामावहाय माने गोबां इन्डियानसफोर फैयो आरोना जों बेयाव फैनायावनो बेवहायनो दा गोबां इन्डियानसफोरखौ लागाल मोनदों ओमफ्राय बिसोर पुरा माने इन्डिया बायदि मोनना लाबाय खोमा पुरा होसिख्रावबाय थादों बेवहाय नै दा जों आरोबाव फैयै फैयै गुबुन दाबसे जायगायाव सफैलायबाय बेनो जाहैबाय टी टप आइलेण्ड बे आइलेण्डनि माने टपाव गाखोयोब्ला गासै हालं बेनि भिउखौ नुहुरजोबो आरोना गोजौनिफ्राय थ' गोजौआव थांनोबा 400 स्टेप्स गाखोलांनांगोन होननानै बुंदों दा जिहेतु जों फैथारबायानो नालाय 400आनो जा 500आनो जा बा 1000आनो जा जेसेबांबाबो गाखोनानै माने भिउखौ नायथारनानै थांगोन आरोना जाहाथे आफस'स थालाङा 400 स्टेप गाखोगाखो मोनफैबाय फाइनाल डेस्टिनेसनसिम बेरायनाय बुरायनायफोरा जोबथ'बाय दा मोनाहांबायबो जोङो गिदिंफिननो थाखाय लामा लाबाय ओमफ्राय दा माने सानसेट पार्टि दङ आरोना क्रुजनि सायाव बेवहायनो जों गासैबो जिरायफैथ'बाय আমাৰ নহয় ছাৰৰে থাকে बेलासिनि ग्रिन टि सोदैबाय गाइस बेलेग साननो नाङा जोबोद मोजां मोनबाय गाइस बेयावहाय फैनानै बेनिफ्राय नोंथांमोनाबो जुदि माब्लाबाफोर भियेटनामावहाय फैयो अब्ला हालं बेयाव फैथारबानो जाबाय जोबोद समायना जायगा बेनिफ्राय जोंथ' माने जोंनि इउनिभारसिटि माने आसाम डाउनटाउन इउनिभारसिटिनिफ्रायसो माने बेयाव फैनाय जादोंमोन माने जोंनि इउनिभारसिटि आरो ब्रिटिश इउनिभारसिटि भियेटनामजों माने मोनसे स्टाडि टुर एरेन्ज खालामदोंमोन बेनि गेजेरजोंनो जोङो बेयावबो बेरायनो फैबाय आरोना स्टाडि टुरनि गेजेरजोंनो हेलौ गाइस बाय बाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जोब्बाय सानसेट जानोसै जोङो मोनहैनोसै बेनि थाखाय एसेनोसै बाय बाय